आयु माथो खानायाबो बारानिफ्राय बारा फुरलांजोबथारबायसै माथो मोदोमाबो हारा ख्राव ख्राव जाजोबथारबाय र' आंबो सिख्लाफोर गोरलै बायदि मेकआप सिथाबनांसिगोन आइ आं गयाव थांनो थांनो मोना देनां हाबा जाबा फिसाइजों बेसेबां बेरायो बेराय मालाय आं क्लाबाव लोगोफोरजों बेरायनोसै थांनो मोना होनखाबायना देनां हाबा जाबा फिसाइजोंसो होनबा आं हाबा जाहैनोसै आंनि मबाइलखौसो लानानै थांबावबाय बियो मैयासो गोदान बायथारदोंमोन आङो लायाबा बे बिबौ बायना लाखौलाबाय थानांगौ नामा आंहा बिदि होनब्ला होनब्ला थांमारबायसो नै बियो र' दा फैथांला बियो लाजिबायसो आं लाजिनाङा फै लाजिनाङा आयै आयै मा जाखो आयु बबेनिफ्राय सोर हौवा लाना फैखो नै आलासि लाबोदों आयै फैदो आलासि माथो हौवासो क्लाबाव नों बेजोंसो थांदों नङालै आयै नों हाबा जायाबा बेरायनो मोना होननायखायसो हौवा लाना फैदों आं दे खुलुमनाङा आंखौ बबेबा लामानिफ्राय खनना लाबोजानाय है मा जाना माला बुंबाय थायो नोंलाय जिरायथ' आं साहा फुदुंना लायनि बेना बादि बिदिनोखा जि साननि उनाव सानफ्रामबो खामानि मावबाय थानांगौ जि जोमबो सुबाय थानांगौ बासन बर्तनबो सुबाय थानांगौ न' बांबो सिबबाय थानांगौ बाल मावाब्लां न'आवसो थांनानै थाहैनोसै आं थालाबो आं थांथारसैबो आं डार्लिं ओइ डार्लिं अबाव थांखोब्रा माथो सिरिस्राय न'आव दंना गैया जाखो मानसियालाय माथो गैयाब्रा आया माथो जेरावबो गैया बेलाय अबाव थांखो बेलाय थांफेरालाय र' फन बुनो आं माथो फना बावसोब्रा बहा थांमारखो बेलाय आयै माय डार्लिं सुइटार जेकेट कम्बल ना आंखौसो गारनानै थांमारखो ना माखो बिदि जानो नंला सोरबाफोरसो खावनानै लांबाय जानांगौ नायग्रोनोसै आं आयाबा दंना गैया जाखो नङाबा आयै आयै आयु माथो आइसोलाय मानो फैलाबाखैसै दाख्लै साथि मंगल जोबथारदों मैया सानसेल' जादों दानो फैबाय नों आलासि जानो ओहो आं आलासि जानो फैयाखै बिदिबा मानोथो फैदों ना बेदरफोरसो होनो फैदों नामा हाबानि आग्लायनायफोर है बिदि नङा आं न'सो फैफिनबाय मा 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 मा
सामफ्रामबो खामानि मावबाय थानांगौ बेनिखायनो फैफिनबाय आं न'आव माथो नोंलाय हाबा जाखांबा फिसायजों बेसेबां बेरायनो हायो बेरायबाय था होननाया बेरायनोखौ मोना खालि खामानिल' मावबाय थानांगौ ए बिदिसो नोङो खामानि मावनो बानानै न'आव फैफिनदों नोङो सालि औ आयै मानो मावबायलाय नों मा खोथादों नों मा खोथादों हाबा जाखांबानो बेरायनो मोनो होननानै औ गावनो होनबाय हाबा जाखांबासो बेराय होननानै ए बिदि बुंब्लानो हाबा जास्लाब मोनै बेरायलांनांगौ नोंखौ गोख्रै थांफिनो बेथि आंनि न'आव जायगा गैया आंहा मालाबा आलासि जाहैनांगौ बेदर हारा जानांगौसो लस जाथारगोन नों थाफैफिननांगौबा ओहो आं थांला होनखाबायना ओहो जानाय नंथारा गोख्रै फै Mari katakan sayang dah, itu mau macam dia. Gimana saya bilang ni, kamu ni semua hidup nasi kan lah. Salah tak semending ni bici, biji manis saya udang jaga. Ang hadi nang bisa mandi nau, bidor harau kupunya aku, shopper menba. Sir, kau nalang marku, kau naku. Ayah, mari sana sebelah. Malang pada belah. Hah, sana. Bukan tangan mending sana. Engkau bisina gitu, fix lain ni. Hei, my darling, sweetheart zikar kumpul. Zero bertah aku yang ayah sebab zero dosa nang berkumpul naik kai tangdeng menang. Mati ang nak kental aku ni lagi. Mobil apa usubau? Mobil asas gaya men, ayah horkana ni dan naizeng, op tang naizeng. Kau benar uthaya, cinta lang debe. बिदिब्ला थुदो थाक्सि जानो मा बार गाबोननि थाखाय रेडि जाखायोसै बहा थांनो रेडि जानांगौ जाखो नै जाम्बि जोंहा गाबोन गवायाव थांगोन बिनिनो आं दहाय फ्लाइटनि टिकेट लायदोंमोन मा गवा औ थांनो मोनमारसिगोन आं साननाया जाफुंमारसिगोन माखौ सानाबाय थाखो जाम्बिलाय जेबो नङा थुदो न'आव थांसै थुदो नों सना लाजिलायलांबायसोलां लाजिनाङा जाम्बिथ' आयै मा जाखो नोंहालाय आयु बबेनिफ्राय थिखोनानै लाबोलायखो माबा आयै बिनानाव गैला हाबा जाहैबाय बिनिखायनो नोंखौ अननानै नोंहामजो लाबोबायमोन आं नोंहा खामानि मावनो हारसिं जायो नालाय हिहिहिहि अ बैनिफ्राय बारा गाज्रि जाना फैजोबगोन नोंसोरलाय मानसिफोरखौनो अजाफोरनावसो जारि हैजोबनांसिगोन बायदिसो मोनबाय आङो बार गाज्रि नाखै आयै बार मोजाङावनो दंथ'यो नाङा आंनो दानि बिहामजो आंनो मावनो हाखाजोबो फै नोंनि हाया आंखौ नाङासोमोनलै आं हाजिबायसो गाबनाङा सना गाबनाङा बियो बिदिनो बुंफ्लालाबायखायो मा सानैजों मोजां रायलायखुमाबाय थाखो आयै आं हाबा जानोसै मा हाबा जानोसै रथ' आं दाना हाबा होनो हाथ'ला फैसा गैला आंनाव नोंनावनि हाबायावनो थांजोबबाय उनाव फैसा जाबा होगोन आं दा होनो हाथ'ला दोनैफिनदो हिनजावखौ देनां गिदिर खुंनानै होगोन आं गारिजों लायलायनानै आयै आं दोनैफिना आं दाना हाबा लाखागोन औ आयै आंबो थांफिनखाला मा थांफिनला र' बिहरसो जाफ्लानोसै आं मोनगोन ना बे नायथारनो आं मा जाखो आयै मा जाखो आयै मा जाखो अनदों माथो आइडिया खामानि होदों लाखिबाबो जासिगोन आयै औ र' लायनो र' आयै फसाना होदो आयै एसे मोजां मोनदोंना आयै मा जाखो आयै मानो जे बुङा मा जाखो एसे मोजां मोनहांदों र' आइया आंखौ सैया खोमा बेखायनो आं सोंनायाव जेबो माथो जायाखै आं थांफिनसै रथ' बिहामजो खोथाया बाथ्रा बिदि नङा मा आइया आंखौ बिहामजो होनबाय औ आं खर' एसे बोरैबा मोननायखायसो थाब रायज्लायबोनो हायाखैमोन बिहामजो गाज्रि जामोनसै गाज्रि मोना आयै दे फिसाफोर नोंसिनि जुलिखौ खालामना होसिगोन आङो मा आयै नंमारगौ औ फिसा आइया आंनि खुलुमनायखौ नाजावदो जाबाय दे बिहामजो सिखारदो